मुन ब्रह्म बिथाङा जेब्लायबो माने बेबायदि मोनसे नंखाय बाखाय एलिगेसन बाथ्राफोरखौ बिथाङा लाबोबाय थायो आरो नोंथांमोनखौ आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों मानोना बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा 300 कोटी थाखा गावनि जिम्मायावनो लानानै जानला मोनला माबा खालामदों होननानै बिथाङा बुंदों आरो आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंनो लुगैदों मानोना 17 बोसोराव जिबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय जि सरकारा मा होनदों 2200 कोटी थाखा बिथांमोना माखासे केलेंकारि गालांदोंमोन दा बिनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारा मा होनदों गोबां सिन्दाधारा खालामनानै जायफ्रा दिनै उन्दै उन्दै कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननि थाखाय दाख्लै थांनाय माखासे 800निबो बारा कन्ट्रेक्टारफोरनो सासेयाव 10 लाख करै जोङो हरनाय जादों आरो बिथाङा नंखाय सानदोंब्ला प्रमान नायनो हागोन आरो फैनानै बिथाङा अफिसाव खबर लानो हागोन मानोना जों बयखौबो इकुवेल नायदों मानोना थांनाय समफोराव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा बेबायदि उन्दै उन्दै कन्ट्रेक्टारफोरखौ खुनु बिथांमोना गुरुत्व लायामोन आरो बिथांमोना गावसिनि आगदा राइट लेफ्टफोरखौल' बिथांमोना फैसा हरोमोन मानोना दिनै प्रमद बर'आ मोजां समानै नायो आरो बे 300 कोटीनि बाथ्रायावनो आं बेखौ बुंनो सानदों मानोना बिथांमोना दिनै मोजां सिन्था खालामाखै जिहेतु दिनै जोङो एडुकेसन डिपार्टमेन्टआव नोंथांमोनाबो मिथिखागौ जे माखासे एडुकेसन डिपार्टमेन्टआव बेबायदिनो सीएम माने बेबायदि मोनसे 50 सुपारभिजन नोंथांमोना बेबायदि नन्स खालामनायखौ नुनो मोनदों मानोना जोंनि गेजेराव दा आईएएस आईपीएस अफिसारनि थाखाय अलरेडि दिल्लीयाव ट्रेनिं लागासिनो दङ बिथांमोनखौ कचिं होबाय थानाय जादों आरो बेबायदिनो गोबां लामा सामा जों बानायबाय थानाय जादों आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों बिथांमोना जुदि नायदोंब्ला बिथांनि सायाव क्लियार जोंनि सायाव क्लियार माने बिथाङा होनांगौ मानोना दिनै 17 बोसोराव जि बिथांमोना खामानि मावनानै जिखिनि मोनसे एलिगेसन गालांदोंमोन लामा दालांफोरनि फैसाफोरखौ बिथांमोना होनो हायाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मा होनदों बिथांमोननो दिनै मा होनदों 800 कोटी थाखा अलरेडि जों रिलिज खालामनानै होनाय जाबाय मानोना बिथाङा बे खोथाखौ मिन्थिनाया मोजां दा ओंखायनो बिथाङा बाथ्राफोरखौ मिन्थिया हुसिया जानला मोनला मा होनदों जोंनि मानगोनां प्रमद बर'नि सायाव एलिगेसन लाबोनायखौ जों पार्टिनि जानानै बिथांखौ धिक्कार होयो आरो जों बेखौ खावलायो जे बिथाङा मोजां मोनसे एनालाइसिस खालामदों मानोना दिनै बिटिआर सरकार जानायनि उनाव जोंनियाव मोनसे सान्थिया फैदों जोंनि गेजेराव गोबां जोंनि जनगोष्ठी मानसिफोर दंमोन दिनै जोंनि गेजेराव मोजां मोनसे अनलायनाय खौसेथिया नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनो थांनाय समफोराव बे क'क्राझार बायदि सोहोराव मा होनदों मानसिफ्रा जेब्ला क'क्राझाराव फैयोमोन जोङो 7टानिफ्राय जों थांखोनायसो नुनो मोनोमोन मानोना दा नोंथांमोना नुनो मोनदों जेब्लानिफ्राय प्रमद बर' सारा जेब्ला सरकार दैदेनदों इउपिपिएल सरकारा अब्ला बे समनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों दा क'क्राझार टाउनाव 1टा 12टा नोंथांमोना आरामै खुनु दावराव दावसि जायाब्लासिनो आरो बिजनेसमेनफ्राबो गासैबो मानसिफ्राबो मा होनदों सान्थि भाबै दिनै जोंनि सरकारनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिगौ दा ओंखायनो आङो खावलायनो लुगैदों जे बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ लानानै जि एलिगेसन होबाय मुन ब्रह्म बिथाङा दा बिनि सायाव जोङो बिथाङा बे 10-12 घन्टानि गेजेराव जुदि जोंनो प्रुफ होनो हायाब्ला जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों 630 कोटी थाखाल' मा होनदों एबारनि एलिगेसनाव फैदों होननानै बाजेटआव नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे एबारनि बाजेटआव मा होनदों 722 कोटी आरो 84 कोटी थाखा नोंथांमोना फैनायखौ नुनो मोनदों मानोना थांनाय माने 21-22नि जि एलिगेसन बे एलिगेसनावबो बिथाङा मोनसे बुंदों मा होनबा बे थांनाय माबायावबो जोङो मा होनदों 600 मोनथिबायना 600 जोङो 50 कोटी थाखाखौ 600 बुंदोंमोन मा होनो 671 ल' फैदों 671 हरनायाव मात्र 630 कोटी थाखाल' फैदों होननानै बिथाङा बुंदों आरो दा नोंथांमोना नुनो मोनबाय जे एबारनि एलिगेसनाव जोंनियाव मा होनदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव फैसा हाबफैदों मा होनदों 7 लाख माने 7 कोटी 22 लाख माने 84 माने लाखसो आरोखि 722 कोटी माने 84 लाखसो आरोखि दा ओंखायनो
जि बाथ्राफोरखौ बिथाङा एलिगेसन लाबोदों आरो बेहाय बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा मा होनदों गावनि डिपार्टमेन्टआव 300 कोटी थाखा बिथाङा जानला मोनला माने बाहायला बायदों आरो लोगोसे बिथाङा बिनि नामाव फैसा लादों होननानै बिथाङा बुंदों 25% लादों होनना बुंदों जुदि बिथाङा बुंदों खामानियानो जायाखै होननानै बुंदों आरो बबे थयथ'निफ्राय बिथाङा नुनो मोनखो जे 25% फैसा लानाय आरो जुदि बेबायदि फैसा लानाय जुदि नुदोंब्ला बिथाङा फैनानै जोंनो प्रुफ होनांगोन मानोना बिथाङा नङा गारा माखासे बाथ्राफोरखौ बानसावलाबायबा जानाय नङा दा ओंखायनो जों बेखौ पार्टिनि जानानै आङो देबोरगाव ब्लकनि जानानै बिथांखौ हुमखि होयो मानोना बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो बिथांखौ जों सरगा खालामो सासे एमसिएल हिसाबै मानोना बिथाङा गावनि मावनांगौ खामानिखौ बिथाङा मावबाय थादों आरो जों बेखौ खावलायो आरो बिथांनि सायाव जोङो गाहामैनो मा होनदों जों बिथांनि सायाव मा होनदों डिफर्मेशन जोङो केस होनो जों थांगासिनो दं आरो आं खावलायदों नोंथांमोना गामिनि गेजेराव गैयाब्लाबो मा होनदों 500 जनसो मानसिफ्रा बिनि सायाव केस होनो थांगासिनो दङ दा बिथाङा बे केसनि थाखाय हाजिर जानानै थानो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय आरो जुदि नोंथांमोननिफ्राय माबा सोंनांगौ दंबा सोंनो हागोन